मानगोनां बिना मेडाम गोबाङा माबा माबि बुंनाय जों नुनो मोनो। रावखौबो बुजायनो हाया दै बिना मेडामखौ लानानै भिडिअ बानायनायनि सायाव खायफा गाज्रिबो मोननो हागौ। जायखि गाज्रिमोन मोजांमोन भिडिअखौ नायजोबोब्ला निश्चय बुजिगोन। आरो आं बेखौबो बुजिगौ मोजां बुंग्राबो थागोन गाज्रि बुंग्राबो थागोन। बयबो गाव गावनि गोसोनि राजा बा रानि रावबो रावखौबो बुंनानै बुजायनानै सोलायहोनो हाया। आं मा बुंनो थांगासिनो दं आं आंनि गोसोनि साननायखौसो खेंफ्रुगोन आरो बुंफोरगोन। आं बाव साननानै लानाङा दे बुजायदों बा मादों। मानो होनोब्ला बे मुगायाव डिजिटेल मुगाया जेसेनो आपग्रेड जादों रावखौबो ना बुजायनो हायो ना बुजायनानै मोजां खालामनो हाया। जोङो गाव गावनो मावग्रोनानै देखायबासो बिनि फिथाइया पजिटिभ आरो नेगेटिभ बैयो नुजाहैयो। दा बेनिखायनो भिडिअखौ बुजायदों दासान। दा खोथाया जाहैबाय गोबांथार मानसिफोरा नांगोल बुद्रुनायनिखौबो बुंग्रोनोसै आं। थांनाय समाव जेब्ला नांगोला जेनो 2020आवहाय बेयाव नांगोल बुद्रुदों बेफोरबायदि खालामदों। बेसेबां गनायजाथाव जादों जायाखै आं बेखौ बुंला। बेखौबो दोनथ'बावबाय। आंनि बुंनाया बेसो नांगोल फारथिना जाहाथे बे नै एबारावहाय ट्रेक्टरखौ बिदि खालामफिनथारनांगौ बेबो नङा आंनि मोनदांनायाव। आरो लोगोसे बिना बायद'नि आं दहाय फट' होदों। खोथाया जाहैबाय पलिटिक्स बा राजखान्थियाव बयहाबो माबा माबि बुंलायनाय मानाय जों नुयो आरो दान्थे बिदान्थे बेफोरो जाखायो। जायखौ होनदों पलिटिक्स आरो गोबां मानसिफ्रा होनो आं पलिटिक्सआव गैया आं राजखान्थिजों गैयालै। नाथाय नों गैया होनब्लाबो राजखान्थिया नोंखौ बा आंखौ खानानै दोनखानाय। सिम्पल नोङो सानफ्रोमबो डेलि लाइफ जानाय लोंनायनि गासैबो बेफोरनि टेक्सनो मा होनो सोर लागायो? सोरखारानो लागायो। सोरखारा मानिफ्राय फैयो? राजखान्थि पलिटिक्सनिफ्राय फैयो जोंनि भारत हादराव। एजुकेसननि बेलायाव नाय गथ'फोरनि फरायनाय लिरनाय गासैबो एग्जामनिफ्राय लानानै रिजाल्टनिफ्राय लानानै बेखौबो सोर? पलिटिक्स राजखान्थिजोंनो फैनाय बैफोर लिडारफ्रासो डिसिसन बा डिसाइड खालामो डिसिसन मेकार। अब्ला जोङो राजखान्थिजोंनो खानानै दोनजानाय। थेवबो जों मा सानो खायफा गावनि बुजिनायखौ लानानै आं पलिटिक्सजों गैया नोंसोर थानो हागौ नै बेफोरबायदि। नाथाय जोंखौ पलिटिक्सआ राजखान्थिया खानानै दोनखानाय। दा बिनि गेजेरावनो बाथ्राया जाहैबाय बिना मेडाममोन बा सोरखौबा BPFनियानो जा UPPLनियानो जा आंनि मोनदांनायाव दे बुंनो बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनो मोन्थाय दङ बेबो लिमिट। आरो लोगोसे सोरबाफोर लिडारा उमुखखौ बुंनाय बेखौ निउसाव खौराङाव होनाया बेलेग। नाथाय जों गाव इन्डिभिजुवेलफ्रानो मा खालामो जायखौ सैथारा लन्थं फटक खालामनाय माबा माबि गाज्रि ड्रेस गानहोनाय एडिट खालामनानै बैफोरो टटेलि आरजाथाव नङा। जानो हागौ पार्टिया गुबुन नों मोजां मोना। नाथाय बे नङा जे नों बेखौ लन्थं खालामनांगौ बा माबा गाज्रि ड्रेस गानहोनानै लाजि फोनांथारनांगौ बा शर्मिन्दा खालामथारनांगौ बे मालाबाबो जानो हाया। जुदि नोंखौ जाय खालामग्रा मालायखौ साननानै नायबावनाङा नोंखौ बा नोंनि न'खरनि बिमा बिफा बा सोरखौबा बिदा फंबायखौ खालामोब्ला नों माबायदि मोनगोन नोंनि गोसोआ? नैबेखौ साननायाबो जों गाहाम। आरो मोजां जा गाज्रि जा पार्टिया जेखियानो जाया साफा जोंनि लिडारफोर बिथांमोननि बुंलायनाय मानाय बाथ्रा दान्थेलायनायखौ आपल'ड खालामनाया बेलेग। नाथाय जे नों पार्सनेलि इडिट खालामनानै गाज्रि महर देखायथारनांगौ बे साबजाथाव नङा होननानै आंनि गोसोआ बुङोखाय आं आंनि मतामतखौसो आं फोरमायबाय आरोना। बे समाव आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अन्नानै कमेन्ट खालाम। आरो जुदि नंगौ सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनांगोन बैफोर जायफ्रा खालामग्रा जाहाथे नुसारो। आं बुजिगौ गाज्रि कमेन्ट होग्राबो थागोन मोजां कमेन्ट होग्राबो थागोन। खायफा गोसो गोथारै नायो खायफा गोसो गाज्रिजों नायो। नाथाय गाज्रि कमेन्ट होमालाय मा जानो? नोंहा नोंनि संसारखा आंहा आंनि संसार। आं नोंखौ माबा मोनसे बुङोबा नोंनि बाख्रिनि माइरङा गरसेबो जामा आरो नों बुङोबाबो आंनियाबो जामा नैबेबायदि खोथा थायो। थ' बुंनाया आंना बेखिनियानो। लाभ इउ अल। रेसपेक्ट होनांगोन जोङो।